हेलौ लोगोफोर, आंनि बे खबथायाव इउटुब चेनेलाव गोदानै खुलुमहरग्रोनाय जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय जोङो दा दिरुं बोनायनि बेदर जानो नागिरदों आरो बादिलायनायमोन। ओमफ्राय बेयाव जों प्राइज मोनबोदों आरो फार्स्ट प्राइज 1500 आरो फार्स्ट प्राइजआ, ओमफ्राय सेकेन्ड प्राइजआ 1000सेमोन। ओमफ्राय लोगोफोर, जों फार्स्ट प्राइजखौ मोननो हादों नालाय, ओमफ्राय जों दा पार्टि जानो नागिरदों आरो। ओमफ्राय भिडिअआ जों दाखालिसो जानाय जादों, साननैल' जादों। ओमफ्राय हगारनो सोलाबाखैमोन। ओमफ्राय दा नै हगारबाय आरो आङो। लोगोफोरा नायलांबाय थादों। ओमफ्राय नै जोंहा बेवाया दाउ फुदों, हौवाफोरबो गैया नालाय। बैसागु लास्टनि लोंनांगौ जानांगौ, दिनैनो बिदाय होनांगौ बैसागुखौ। माबादो एसे अमा बर'खौ लाबोनानै साबसिनजोबनो होननायसो जाबाय ने नाया। ओरै सासे दाउ फुदों, बैजों सासेया गोदागासिनो बिदाया जोंना हनै। ओइ थावा खारबानो अर। एसेयानो थोखायो ने? बे ओरैनो लायसै आंगालाय, आंनाव दंखायो बुरजा, रां लायो दे नोंसोर नायनो। दिरुं बोनायनि मोन्दों, दासो महिलाफोर दिरुं बोदों। बेवाया दहायनिफ्रायनो मावफैथारदों, जौबो लोङा। बेवायाबो। बेवाया। बैसागु फुजायाव इन्टारेस्ट जागौमोन दे। लोङाबाबो इन्टारेस्ट दं बेवाया जोंना, दै लोंबाबो इन्टारेस्ट खादा बेवाय मोनदोंबाबो। साराय जानबाय, बयलार एवनायनि लाहार फाहार। मोनोहाय, मोना होमबा मोना जायो। मोनोलाय मोनगगोन इसोर आफा हा। संख्रि होसिगोन दा संख्रि। नंगौ। बे गथाया लागाव दोनबाय नै बेदर एवनो। गोसोआव लाखा होनदों। ओइ नै बेयाव जादों फैनो एसेल' जाबाय दा नै। मैथाया गेब्लेजोब्बाय ने? दिरुं बोनायखौनो रायलायगासिनो हिनजावफ्रा नोगोदनो जें जें जेंनो। नै लोगोफोर, बेदरा मोनखां आरिखां दा हायबाय आरो। ओमफ्राय आङो रायलायनायखौ होलायलायासै, मानो होनबा अयथासार जिं जिं जां जां हिनजावफ्रा, ओमफ्राय कपिराइट फैजानो गिनानै बेयाव होआसै आरो आङो। ओमफ्राय सल'बो दामदोंमोन नालाय। ओमफ्राय नै रानगासिनो जोंना बेदरखौ। बेदर रानफुबाय थानायावनो अखा हानानै होबाय नै, ना बाथोन दाउ बेदर नै। नालाय बिसोर बेरावसो होबायबा। डाबुल रानसो। दे दे दे, बाथोना नै बिदि बानहरलाय बियो। नै होबाय नै लोगोफोर। ओमफ्राय जाखां ओरिखां मोसाबाय आरो बाजैजों आब'जों बिजावजालि आंनि बै सासेया आर'नाइ जोमनाया। ओमफ्राय नै माखासे लोंगासिनो। ओमफ्राय लोंनायखौ होलायलायासै आरो, उसुबिदा नुयो नालाय। ओमफ्राय एसे देखायबायल' आरो आङो लोगोफोर।